दंफाङा बायदों आरोना रायजोफोरनिया लामानिया सेस बायजोबदो आरोना इफोर माखानै दार खुन्था सुन्था सब लेमजोबदो सेस नस्थ' जाबाय आरोना अन्थाइ गोलैनानै सेस बायजोबदो नै नाय रायजोफोर सेस बायजोबदो आरोना नै अबस्थायानो गैया गब्लंदों नोंसानियाबो नै जानि न' माखाया बस्ता गैया नाय लोगोफोर बायजोब्बाय सेस सेस नै इबो बायलांजोब्बाय मन्दिर सन्दिराबो बायलांजोब्बाय बारि माखायाबो बायलांजोबदो आरोना नै जोंहानि बेयाव केदेलानियाबो नै थाइजौ दंफाङानो गोलैसिननानै होदो जोंनि न'आव सेस आरोना नै खान्थाल दंफां संफां सेस नस्थ' जाजोब्बाय आरोना नै अबस्थायानो गैला गुलांजोब्बाय दंफां माखा न'आनो गब्लंजोबदो नै जोंहाना सेस गब्लंजोबदो नै अन्थाइ फैनानै मा खालामगोन दा सेस बायजोबदो नै माइयाबो सिलांजोब्बाय नै गब्लंजोबदो थाइजौ बिफाङानो जोंनि न'आव गोलैसिनना होनानै बायदो आरोना बायलांजोबदो सेस गब्लंजोबदो बायजोबदो नै खैजाबो न'आबो बायलांजोबदो अननानै बयबो मदद खालामना हो लोगोफोर मैयानि अन्थाइ फैनायाव बेफोरबायदि जादों आरोना बार'खायाव सेस जोंहानियाल' नङा दै लोगोफोर गामि गंसेयानो आरोना खान्थालबारि आरोना इ गामियावनो सब जाजोबदो सेस लस जाजोब्बाय आरोना मानसिफोराल' थैनो बाखि सेस
नस्थ' जाजोबदो जेसे हायो शेयार खालाम लोगोफोर बयबो सापर्ट खालाम नैसानाबो न'आनो गाख्ला लांजोबदो आरोना नै मैया मोनानि 12:30 रिंगा 12:05 रिंगा खोमालै माने बार'खायाव आरोना नै अन्थाइ सिरिनायजों बार'खाजों मोनानि 11:30 रिंगानिफ्रायनो गोब्राब बार'खा आरो अन्थाइ फैनायजों बेफोरबायदि जाजोबदो आरोना नै लोगोफोर जेसे हायो एसे शेयार खालाम जाहाथे जों सरकारा नायहरफिनो खोमा जोंखौ सब नस्थ' जाजोबदो न'स' बायलांजोबदो गासैबो जोंनियाल' जायाखै गामि गंसेयानो जाजोबदो गोर खान्थालबारि एरियायाव आरोना जेसे हायो शेयार खालाम लोगोफोर जाहाथे बयबो नुयो सरकारफोराबो नुनानै जोंखौ हेल्प खालामो मदद खालामो